सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो हे सानसेखोला Ayo, ma ese समायना नों Ayo, ma ese हायनारि नों सोरगोफुरिनि मोदायजो बादिसो नुलायलाङो सानफ्लांलाङो नोंनि मिनिनायाव नोंनि बोदोरनायाव रोजे सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो सानसेखोला महर गोसा नों बालें बालें दखना रोबैजों आयना सारफावना सिरि सिरियै आंनि गोसोखौ खावनानै लाङो हे सानसेखोला
हाब सोर गोलैला बायनानै थाखोलै जौ फैनाय ना मा जाखो ओइ जौखौ लोंबा बिदि लोंबायबायोलै बबेनि जाखो सिनायबो हायाखिसै आं सिखारदो फंबाय सिखारदो मा फंबाय जौसो लोंबाय बायदोंमोन ओहो जौ लोङाखै आं आंनि बिसिखौसो नागिरदोंमोन दिनैसिम आं 7 दिन जाबाय ओंखाम जायैया दै लोंनाय गैया उन्दुनाय गैया नागिरगासिनो आं नाथाय दिनैसिम गैया बेनोमोन नामा फंबाय मानसिया औ आदा बेनोमोन नामा फंबाय मानसिया औ आदा हामबाय फंबाय हामबाय हा माब्रैथो बिदि जाखो आंनि जारिमिना खोनासङो आदा जेब्ला आं सासे फरायसामोन नुनो थांसै फैदो जायाखै नामा दाबो नै थांगौ फैदो जाबाय लंपेन्टजों गेलेजायोलै बारा गोलोमबायसो दुगैनोसैलै फाग्लाफोर दुगैयाखै दहाय दुगैफिनसै दे दुगैनाया दहाय दुगैखादोंमोन थाथ'दो नोंस्रा आइ धनु हाफा थांखो बाल बेलाय ओंखाम जानाय समावलाय मालाय दहाय नै हेलेना मोननाव थांनो होननानै ओंखारलांदों दा बिनानाव खुरनानै होआ बियो थां ज' खुरैदो उखैनो हामथारला आइ आं जाथ'ला दा जाफैनोसै आंहा टाइम गैला हाब मा इसेबां हाखा दावरा बाल बे गथ'आलाय जास्लाबनो हाया लोंस्लाबनो हायालाय माब्ला जाबावगोन बे गथ'नि साख्रियालाय साख्रिया दानि जुगाव थाखा होआब्ला मोनलालै बिमा मा सानदों नोंलाय बे जुगखौलाय थाखा गैयाबानो जेबो जाया आयै ओंखाम खैथारबायलै खुरैदो ओइ नानि खुरै फैग्रोदो नै नों दा सासेयाबो फैबाय सासेया ओंखामखौनो जालाङाखिसै दासो गाला हाब बोरै जोंनि सिरा गैया जाखोब्रा नोंथां
बिदिथ' जाथावा दाखालिनो आंनो फाइलाव देग देग नायनानै थांथारदों बे जोंनि नामथारमोन थाखा जानानै दस्राखौ सोबाय नङाबा जाथि बाहागिखौ सोबाय एखे 100%। बर'फ्रा मानो बिदिफालाय बुजिनो रोङैसिनसो जालांबाय दादागिरियानो बांद्रायथारसै सालाफोरखौ हमै हमै हास्रोजोबनांगौ हट डकुमेन्टसा सावजोबनांगौ जोंनि थाखाय नङा बियो सलाया बोरोब्रा हट हट सलाया सावखानांगौलै सावदो सावदो सावजोब एबाराव जोंनि आखायाव आइजेंसो थासिगोन औ नङा माथो गारि मावबाय थानाय मा खालामदों ओइ मा खालामदों नोङो र' खाथियाव नायथारलां गारिसो हुगारदोंमोनलां गोदानखाय बे मा जिनिस बोरो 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 जेबो नङालाय जेबो नङा हट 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 डिस्टार्ब गयदा आया लोखि सारा मा एसे असयब मोसौ बलद बेलाय माथो खारथाराब्रा चाला माब्रै जाखो आदा जाबाय नामा साख्रिया खोन्थाया मानो साख्रि मोनला फंबाय जोंनि सिटआव दस्राखौ सोबाय मा जाखाजोबथारबाय माथो जाखानो नोंबो फरायनायखौ हायोबा गारदो फंबाय जेबो लाब गैला बे सासे फाग्लिया दाबो सिखाराखै नामा ओहो मा एसे अलसिया जाखो बियो दाबो दै सिखारलायो लुहैनो हाया दाबो सिखाराखैबा लुहैगोनबो आं
फाग्लि थांमादांसो खिना नोंखौ बाबासो थिनदों आंल' मावनांगौ साला माबोरै मावहै आर नङाबा नै सारबावसै सिजोब होबाय माथो नङा नङा जों जाफुंहोथारगोन जोंनि साननायखौ औ रन्जन समफोरनो थांसै नामा र' नायग्रोनि हालाफोरखौ हे